खुलुमबाय बड'लेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिअ आं हायनार सिगयारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। अदालगुरियाव सोरखारि मडेल कलेजनि अन्थाइ खुन्थिया गायसंदों। 264 सा थिउरियाफोरा गिबि मन्थ्रिनि सिगाङाव हाथियार गथायदों। एयार इन्डियाया टाटा ग्रुपनि जाबाय। पीयूष हाजरिका आरो भुपेन बरानि गेजेराव गोख्रों दावहा। आसामाव हान्था मेला बिफाननि अपारेशन सरकार टेक्स होजोबै गारिफोरा हमजागोन। जमुगुरि हाट ब्रान्च इउक' बेंकनि साफ्रोमबो मावफारियाफोरनि देहायाव कर'ना पजिटिभ। बर' कछारी अइलफार अट'नमास काउन्सिलखौ बिटिआर गोरोबथाजों सरजाबनांगौनि जेबो गोनांथि गैयामोन बुंदों मिहिनेश्वर। दानिया फैदो आबुं रादाबाव। बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ दिनै अदालगुरियाव सोरखारि मडेल कलेजनि अन्थाइ खुन्थिया गायसंदों। अदालगुरियाव गोदानै बानायनो गोनां सोरखारि मडेल कलेजनि अन्थाइ खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव बिटिआरनि लेङाइ गाहाय आरो अदालगुरिनि एमएलए गबिन्द चन्द्र बसुमतारी, मंगलदैनि एमपि आरो मिरु बिजेपिनि गाहाय नेहाथारि दिलीप सैखिया, बिटिआरनि गोबांसा एमसिएलए आरो ओनसोलनि मेलेमजिबि रायजो राजाफ्रा बाहागो लायो। मख'नो गोनांदि अदालगुरि जिल्लायाव गंसे मडेल इडुकेसन इनस्टिट्यूशन गायसननाया गोलाव समनिफ्रायनो नुनाय मोनसे सिमांमोन आरो बे सिमाङा सोरखारि मडेल कलेजनि अन्थाइ खुन्थिया गायसंनायजों दिनै जाफुंसारबाय होननानै प्रमद बर'आ गावनि अफिसियेल फेसबुक पेजआव फोसावदों। 2020 मायथाइयाव जालांनाय बिटिआर गोरोबथानि रादाय बादियै रायजो राजाफोरनि लुबैनाय हास्थायनायखौ सुफुंना होनायनि थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआनो साबायखर बावो होननानैबो प्रमद बर'आ फेसबुक पेजआव लिरदों। ओरैहाय गावनि 69 नं अदालगुरि बियाबनि सिङाव थानाय दैफां नोलोबारियाव सोरखारि मडेल फरायसालिमानि अन्थाइ खाम्फा गायसंनो मोनना गोजोननाय मोन्दों होनना फोरमायदों बिटिआरनि लेङाइ गाहाय आरो अदालगुरिनि एमएलए गबिन्द चन्द्र बसुमतारीया। रायजोआव गोजोन थासारि लाबोनायनि गुबुन मोनसे आगान। गुबुन गुबुन उदखारि आफादनि 246 सा थिउरियाफोरा बिस्थिबारखालि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि सिगाङाव हाथियार गथायदों। गुवाहाटीनि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव बानजायनाय हाथियार गथायनाय हाबाफारियाव इउनाइटेड गरखा पिपुल अर्गेनाइजेशन आरो टिवा लिबारेशन आर्मीनि 246 सा थिउरियाफोरा हाथियार गथायो आरो गुबै लामायाव फैयो। रिपर्ट बादिब्ला इउजिपिअनि 169 सा सोद्रोमा आरो टिएलअनि 75 सा सोद्रोमाफ्रा गासै 267 गं गुबुन गुबुन हाथियारफोर, ग्रेनेड आरो 720 थर गुलिफोर गथायो। हाथियार गथायनाय हाबाफारियाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे केबिनेट मन्थ्रि अशोक सिंहाल, बिटिआरनि गाहाय प्रमद बर', टिवा अट'नमास काउन्सिलनि गाहाय जीवन चन्द्र कुंवर, एमएलए जलन दैमारी, लरेन्स इस्लारि, आसाम सरकारनि एडिशनेल चिफ सेक्रेटारि पवन कुमार बरठाकुर, डिजिपि भास्कर ज्योति महन्त, स्पेशल डिजिपि जिपि सिंह, एडिजिपि डक्टर एलआर बिसाय, गोबांसा गोजौ थाखोनि अफिसारफोरा बाहागो लायो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियावनो सिगाङावनो हाथियार गथायनाय आरएनएलएफ, इउपिआरएफ, एनएलएफबि, एनएसएलए आरो एडिएफनि सोद्रोमाफ्रा गावखौ सुंथानायनि थाखाय 1,50,000 रांनि चेक गथायो। एयार इन्डियाया टाटा ग्रुपनि जाबाय। टाटा ग्रुपआ गासैबो अफिसियेल खामानिफोरखौ फोजोबनानै एयार इन्डियाखौ गावनि आखायाव लांफिनबाय। बेजों लोगोसे एयार इन्डियानि गासैबो सबिता टाटा ग्रुपनि आवथायाव थांफिनबाय। मख'नो गोनांदि गोलाव समनिफ्रायनो फालांगियाव लस जाबोनायनि थाखाय भारत सोरखारा टाटा ग्रुपनि कम्पानि लेटेस्ट प्राइभेट लिमिटेडनो 18,000 कौटि राङाव एयार इन्डियाखौ फानदोंमोन। 2021 मायथाइनि अक्ट'बर दानावनो भारत सोरखारा टाटा ग्रुपनो एयार इन्डियाखौ फानदोंमोन। मख'नो गोनांदि 69 बोसोरनि उनाव टाटा ग्रुपआ एयार इन्डियाखौ गावनि आखायाव लाबोफिननो हादों। 69 बोसोर सिगां भारत सोरखारा टाटा ग्रुपनिफ्राय एयार इन्डियाखौ लादोंमोनब्लाबो बिनि सिबिथायखौ सामलायनायाव फेलें जादोंमोन। जाउनाव एयार इन्डियानि माखासे फावफारियाफोरा साख्रिबो खोमानो गोनां जादोंमोन। मिथिनो हानाय बादिब्ला टाटा ग्रुपआ एयार इन्डियानि सिबिथायखौ दिनैनिफ्राय हादरनाङै जागायफिनबाय।
आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि भुपेन बरा आरो बिजेपिनि मन्थ्रि पीयूष हाजरिकानि गेजेराव गोख्रों दावहा सोलिगासिनो दं। पीयूष हाजरिका आरो भुपेन बरानि बानबुंथिनि दावहाया थिखिनियाव सौहैबाय। मख'नो गोनांदि सानैबो दैदेनगिरिया दिनैबो सासेया सासेखौ बाथ्रा बानजों गाग्लोबदों। भुपेन बरानि दिनै पीयूष हाजरिकाखौ हामला खालामना बुंदोंदि पीयूष हाजरिकानि बिफायाबो कंग्रेसमोन, बिफानि गोथै सोलेरावबो कंग्रेसनि फिरफिला खोबदोंमोन। कंग्रेसनि 80% सोद्रोमाफोरानो सिखाव टाकाइट होनना बुंना पीयूष हाजरिकाया बिफानि आत्माखौबो दुखु होदों। आसाम सरकारनि हान्था मेला बिफाननि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन बायदियै फैगौ 1 फेब्रुवारि 2022 निफ्राय 31 मार्च 2022 सिमहालागै अपारेशन सारखार मुङै मोनसे अभियान एबा मावथांखि लादों। बे मावथांखियानो जादों लामा सामायाव सोरखारनो टेक्स होयै गारि मटरखौ हमनाय आरो टेक्स आदाय खालामनाय। मोनफ्रोमबो रोखोमनि बाइकनिफ्राय जागायजेननानै गेदेर गारिसिम गंफ्रोमबो गारि मटरा आथिखालाव हान्था मेला बिफाननो टेक्स होनो दंब्ला एबा बबेबा मोनसे कागज आबुं नङाब्ला बैफोर कागजखौ रोखा खालामखांनायनि उनावसो लामायाव खारनो हागोन, नङाब्ला जुरिमाना होनांगोन होननानै आसाम हान्था मेला बिफाननि डाइरेक्टरा खौरांगिरिनि सिगाङाव मिथिहोदों। जेरैहाय गारिनि भेलिड आरसि, भेलिड पल्युसन फोरमानलाइ, भेलिड इन्सुरेन्स बेफोर गासिबो थाजोबनांगोन। बे अपारेशन सारखारनि जोहै अखाफोर दाननैयाव गासै 100 कौटि रां टेक्स बुथुमनो हागोन होननानै बिफाना मिजिं खालामदों आरो बे थि टारगेट खानानै होदों। बिश्वनाथ जिल्लानि जुमगुरि हाटआव थानाय जुमगुरि हाट ब्रान्च इउक' बेंकनि साफ्रोमबो मावफारियाफोरनि दैयाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों। जाहोना 7 साननि थाखाय जुमगुरि हाट ब्रान्च एंख' बेंकखौ बन्द' थागोन होननानै खुंथाया फोसावनो गोनां जादों। नाथाय दा बे बिथिङाव जायफोर सुबुङा बै बेंकजों लेनदेन गोनांमोन बिसोरहा गोबां उसुबिदायाव गोग्लैनांनाय आरो फालांगियाव गोबां खहा जानांनायनि थाखाय जायगानि रायजो राजाया बेंक बन्द' होनायखौ अजद दैखांदों। हायोब्ला गुबुन ब्रान्चनिफ्राय बेंक मावफारियाफोरखौ लाबोथ'नानैब्लाबो बेंकनि खामानिखौ सोलिहोफिननांगौ होननानै दाबि खालामदों। बिटिआर गोरोबथानि नैथि बिटिआर गोजोन गोरोबथा सान फालिनायनि खाबुआव बै समनि खौसेथि बर' सुबुं अनसाय आफादनि बारग' आफादगिरि आरो आथिखालनि बर' कछारी अइलपार अट'नमास काउन्सिलनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारिया बुंदोंदि BKWACनि एबा बर' कछारी अइलपार अट'नमास काउन्सिलखौ बिटिआर गोरोबथाजों सरजाबफानांगौनि जेबो गोनांथियानो गैयामोन। मानोना बर' कछारी अइलपार अट'नमास काउन्सिलखौ दाफुंनाय आरो मावफुंनाया बियो गासैबो रायजो सोरखारनिसो बिबानमोन। बेनि थाखाय दिल्लीयाव थांनानै होंगो दोंगो मिरु सोरखारजों गोरोबथा खालामनो जेबो गोनांथियानो गैयामोन। नाथाय बै समाव बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि आरो आसामनि बै समनि केबिनेट मन्थ्रि चन्दन ब्रह्मनि गोहैलो खालामनायनि थाखायनो UBPOनि बे दाबिया उन जालांदों। बैसोर सानै बर' दैदेनगिरिया गोख्रों राहा लानायमोनबा 2016 मायथाइयावनो BKWACनि जाखांसिगौमोन होननानै मिहिनेश्वर बसुमतारिया बुंदों आरो हाग्रामा चन्दनमोनखौ दाय होदों। आथिखालाव बिटिआर गोरोबथाखौ लोब्बा लाफानानै BKWACनि मावफुंनांगौ आरो सिमा थि खालामनांगौआ बेले बेजे थासारियाव फैबाय आरो बिनि थाखायनो BKWACखौ साननाय आरो लुबैनाय बायदियै मावफुंलांनो हायाखै होननानै मिहिनेश्वर बसुमतारिया सिमान लादों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।